जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों, मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ रादाबखौ मोजाङै नायदो आरो बे रादाबानो जागोन जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि सायाव तारना, ख्रिस्टियानफोरनि सायाव बदनाम, माबायदि बाथ्राफोरखौ बाहायदों मेडियाया आरो लोगोसे जायफोरा बदनाम होदों बिथांमोना मा बुंदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासंदो। आरो दुनाय बे बिसयाव आङो नोंथांमोननो बुंहैफिननाय नंलिया। बे जाथाया बबेनि बहा जादों बेफोर गासैखौ डिटेल्स बे भिडिअ क्लिपावनो बुंखानाय दङ। दा बेयावहाय नोंथांमोना केबल भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायदो। नाथाय दिनै आङो नोंथांमोननो जोबनाय फारसे आंनिसो चेनेलनि बिसय फंनैसो बुंनानै होनो हास्थायदों। माखासे मानसिफ्रा सोंलु खालामदों आरो हयथ' गोबांफोरा गोसोआव सानदों जे बिथांनि चेनेलनि मुङालाय मानो लाभ स्ट'रि होननानै हयथ' सानदों आरो लोगोसे बेजोंनो ख्रिस्टियान रादाब आरो बोसोन बोरै ओंखारो होननानै हयथ' साननो हागौ। दा बेयावहाय जोबनाय फारसे आंनि चेनेलनि बिसयसो आङो फंनैसो नोंथांमोननो बुंहैनो नागिरदों। दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला रादाब क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनो हास्थायबाय, नोंथांमोना बेखौ नायग्रोदो। जबलपुर में बस्ती बस्ती धर्म परिवर्तन का खेल चल रहा है। ताजा मामला सामने आया है रांची से, जहां पर परशुराम बस्ती में धर्मांतरण का मामला सामने आया। हिंदू महिला पर ईसाई बनने का दबाव डाला गया, महिला को बीमारी से ठीक होने का झांसा दिया गया और बताइए सिर्फ 2000 रुपए दिए गए थे और पूजा स्थल पर ईसा मसीह की फोटो रखवाई गई। ईसाई धर्म का पालन नहीं करने पर महिला को धमकाया भी गया। ये सनसनीखेज आरोप लगे हैं। रांची थाना पुलिस ने 4 आरोपियों पर एफआईआर दर्ज की है। तो बिग ब्रेकिंग आपको बता रहे हैं, इस वक्त की बड़ी खबर। जबलपुर के रांची थाना इलाके में 4 आरोपियों पर एफआईआर दर्ज की गई है। बताया जा रहा है कि ईसाई धर्म का पालन नहीं करने पर महिला को धमकाया जा रहा था। इसे 2000 रुपए दिए गए और यह कहा गया कि आप अपने पूजा घर से अपने भगवान को हटा दीजिए, आप यहां पर ईसा मसीह की फोटो रखिए। हिंदू महिला पर ईसाई बनने का दबाव डाला गया है। परशुराम बस्ती में धर्म परिवर्तन का यह मामला सामने आया और उसके बाद महिला हिंदूवादी संगठनों के साथ थाने पहुंची और एफआईआर दर्ज करवाई गई है। ऐसे में ये बड़ा सवाल कि आखिर पूरे मध्य प्रदेश में धर्म परिवर्तन का, धर्मांतरण का खेल आखिर कब थमेगा, क्योंकि आए दिन बड़े बड़े शहरों में भी इस तरह के मामले सामने आ रहे हैं। विजेंद्र पांडे भी हमारे साथ जुड़ चुके हैं। विजेंद्र, रांची थाना इलाके में बीते कई दिनों से इस तरह की जानकारी मिल रही थी। कैसे अब ये भंडाफोड़ हुआ है कि लालच दे करके धर्म परिवर्तन कराया जा रहा है और जिनके ऊपर आरोप लगे हैं उनके खिलाफ क्या एक्शन की तैयारी है? बिल्कुल आकांक्षा, बता दूं आपको, न सिर्फ लालच देकर बल्कि डरा धमकाकर भी धर्मांतरण की कोशिश का ये मामला सामने आया है। रांची थाना क्षेत्र में परशुराम बस्ती है। यहाँ एक नीतू रेकवार नाम की महिला रहती है। ये बीमार रहती थी और स्थानीय स्तर पर उसे कुछ लोगों ने ये कहा कि अगर वो क्रिश्चियनिटी को अपना लेगी, ईसाई धर्म अपना लेगी तो वो स्वस्थ हो जाएगी। और उसे 2000 रुपए दिए और ईसा मसीह की फोटो भी उनके घर पर पूजा स्थल पर रखवा दी और ये कहा कि अब वो ईसाई हो गई है। लेकिन उसने ईसाई पद्धति से पूजा पाठ शुरू नहीं किया, हिंदू धर्म में ही वो बरकरार रही। इसके बाद जब कुछ दिन बाद ये लोग पहुंचे तब उसको डराया धमकाया गया कि वो ईसाई हो चुकी है, उसका कन्वर्जन हो चुका है, वो हिंदू धर्म को पूरी तरह से त्याग दे। इस धमकी के बाद उसने एफआईआर लॉन्च करवाई है। विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कार्यकर्ता भी रांची पुलिस थाने पहुंचे, जहां पुलिस ने 4 आरोपियों पर एफआईआर ये लॉन्च की है, जिसमें मनोज पिल्लेर, विनोद और राजीव नाम और एक और आरोपी है। इस तरह से 4 आरोपियों के खिलाफ रांची थाना पुलिस ने मध्य प्रदेश धर्म स्वतंत्रता अधिनियम के तहत एफआईआर दर्ज की है। पुलिस का कहना है कि ये कन्वर्जन करवाने के लिए दबाव डालने का मामला है, जिस पर विधि संगत कार्रवाई इस मामले बिल्कुल विजेंद्र, देखिए ये एक मामला तो सामने आ गया है, लेकिन और ऐसे कितने मामले हैं, किन किन को यहाँ पर धमकाया जा रहा है, दबाव बनाया जा रहा है। पूछताछ के बाद खुलासा होगा ही। आप नजर बना के रखिएगा, बेहद बड़ी ये खबर है। शुक्रिया अपनी जानकारी के लिए। नायगिरि साफ्रोमबो नायनायनि गेजेरजोंनो गासै बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिबाय होननानै आं मिजिंथिदों। दा बेयावहाय फिन आङो बुंफिननो हास्थायाखिसै बे जाथाया बहा जादोंमोन, बेफोर गासैफोरखौबो नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपाव मोनखानो हाबाय आरो सोरनि सायाव टारना जागासिनो दङ, ख्रिस्टियानफोरखौ माबायदि बदनाम होदों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनबाय। दा बेयावहाय आं नोंथांमोननो फिन दिनै बुंफिनना होनो नागिराखै आरो जुदि नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला फिन आरोबाव नायबावगोन जाथाया बहा जादों, मा जादों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना फिन रिपिट नायोब्ला बुजि मोनगोन। दा बे रादाबनि सायाव नोंथांमोनहा मा साननाय दङ बेखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंदो। कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना मोन्थिहोनो हागोन। नाथाय आङो दिनै आंनि इउटिउब चेनेलनि बिसयसो नोंथांमोननो फंनैसो बुंनानै होनो नागिरदों। जिहेतु माखासे सोंलुफोर फैदों, माखासे मोन्थिनो लुबैनायफोर फैदों, सोंदों। दा बेयावहायसो बुंनो नागिरदों। गोबां सोंलुफोर दङ, सोरनि सोंनायनि फिननायफोरखौ होनो। दा बेयावहाय बयनिबो सोंनायनि फिननायफोरखौ होबाय थानो हाया आरो बेफोरखौ जुदि होबाय थानो नांगौब्ला आङो रादाबखौनो लाबोनो हानाय नङा, बेबायदि अबस्था। दा बेयावहाय गोबांफोरनि सोंलुफोरखौ जेबो बुङालाबानो
मोनसेल' सोंनायनि फिननायखौ होनो नागिरदों बे जाहैबाय नोंथांनि चेनेला मानो लाभ स्ट'रि मुं नोंथाङा जिहेतु रादाब लाबोयो इसोरनि बोसोन लाबोयो दा बेवहाय मानो लाभ स्ट'रि जाखो होननानै लाभ स्ट'रि सोदोबा सोरबाया सानदोंब्ला बेखौ गाज्रि होननानै बे बिथांनि बाथ्रासै लाभ माने अननाय स्ट'रि माने सल' जुदि जों थोंजोङै ट्रेन्सलेसन खालामोब्ला बे चेनेलनि मुङा मानो बेबायदि थाखो होननानै जायफ्रा सोंदों बिथांमोना बुजिनानै लाथोंसै मोनथिनानै लाथोंसै जिहेतु लाभ स्ट'रि चेनेला आंनि गुबै चेनेल नङामोन नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलफोरखौ नायगासिनो दङ भिडिअखौ नायगासिनो दङ बिथांमोना अलरेडि मोनथिगौ आंनि जारिमिनखौ बे बोरै फैखो लाभ स्ट'रि चेनेला जाहैबाय सासे गुबुन मानसिनिमोन बिथाङा मोनसे लाभ स्ट'रि बेबायदि मोनसे कार्टुन चेनेल लिडिं खालामबाय थादोंमोन एबा भिडिअ आपल'ड खालामबाय थादोंमोन आंनि जिथु अरिजिनाल गुबैमोन बे जाहैबाय बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल होननायसो आङो लिडिं खालामोमोन डेट मिन्स आं दैदेनोमोन आरो आङो इउटिउबाव फैयोमोन नाथाय बै चेनेला कपिराइट स्ट्राइक मोनथाम गोग्लैनायनि थाखाय माखासे जाहोननि थाखाय कपिराइट स्ट्राइक गोग्लैबाय आरो कपिराइट स्ट्राइक गोग्लैनायनि थाखाय बे चेनेला बन्द जाबाय बिनि उनाव आङो बे लाभ स्ट'रिखौ लानानै फैबाय आरो बे लाभ स्ट'रि चेनेलनि जिथु मुं दङ लाभ स्ट'रि बेखौ आं सोलायनो गोबां नाजाबाय नाथाय गोबां सोलायनो नाजानायनि गेजेरजोंबो आङो बेखौ सोलायनो हायाखिसै नोंथांमोना बेबायदि चेनेल आंनि बायदि चेनेल हयथ' रावनिबो चेनेलाव नुवाखैबो जानो हागौ नोंथांमोना प्ले खालामनायनि सिगां ख्रिस्टियान रादाब आरो बोसोन होननानै नुगोन जेब्ला प्ले खालामगोन अब्लाना नोंथाङा लाभ स्ट'रि नुगोन हयथ' बेबायदि डाबल नेमनि चेनेल नुनोबो मोनाखैबो जानो हागौ नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ आं गावनोबो इउटिउब जिथु खामानि मावनाय इउटिउबाव खामानि मावनाया दानि नङा दिनैनिफ्राय लानानै प्राय 15 इयार्ससो आङो इउटिउबाव खामानि मावगासिनो दङ गोबां आलादा आलादा रोखोमनि चेनेलफोराव खामानि मावबोगासिनो दङ दासिमबो आंनि आखायाव गोबां चेनेल दङ नाथाय गोबां चेनेलफोरखौ आं लिडिं खालामाखै एबा दैदेनबाय थायाखै बेखौ माब्लाबा बोसोरावसो मोनसे भिडिअ होयो बोसोरावसो मोननै भिडिअ होयो माब्लाबा मास मोननै मास मोनथामाव बबेबा भिडिअखौ होनानै दोनदों आरो बेखौ मानो आं बानायना दोनखादों बे जाहैबाय माबा मोनसे कारनाव आंनि बे चेनेला जुदि कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला बे जुदि अफ जायोब्ला आङो बै चेनेलफ्राव थांगोन आरो बै चेनेलाव आरोबाव खामानि मावहैगोन बे थांखिखौ लानानै अलरेडि आं चेनेल मोनब्रै मोनबा चेनेलखौ खुलिनानै दोनखानाय दंखायोखा नाथाय बेखौ रावबो मोनथिया बै चेनेलफ्रा आंनि होननानै गोबां मानसिफ्रानो मोनथिया दा जेखि जादिया आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों लाभ स्ट'रि चेनेल मुङा लाभ स्ट'रि होनोब्ला जे बे लाभ स्ट'रि मुङा एबा गाज्रि बे नङा लाभ माने अननाय स्ट'रि माने सल' बे जाहैबाय आरो बे गुबै जाहोनानो जाहैबाय बेखौ गुबुन मानसिया दैदेनदोंमोन आं दैदेनाखैमोन नाथाय दायो आं ख्रिस्टियान रादाब आरो बोसोन होननानै दैदेनदों नोंथांमोना प्ले खालामनायनि सिगाङाव नोंथाङा बे मुंखौ मोननो हागोन आरो लाभ स्ट'रिखौ प्ले खालामब्ला मोनगोन दासिमबो नाजानायनि गेजेरजों गोबां नाजाबाय आङो मुंखौ सोलायनो थाखाय नाथाय नाजानायावबो हायाखसै दा बेवहाय आं बेबायदि दोननो गोनां जाबाय गोबां इउटिउबफोर नायबाय गोबां आइडियाफोरबो लाबाय बेफोरखौ चेन्ज खालामनो थाखाय नाथाय चेन्जआनो जायाखसै दा बेवहाय बेखौ बेबायदिनो दोननो गोनां जाबाय दा बेबायदिनो थाबाय दा बेवहाय नायगिरि नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना लाभ स्ट'रि चेनेलखौ नुनानै माबा मोनसे गुबुन होननानै साननो नाङा गोरोन्थि बुजिनो नाङा जुदि जोङो बेखौ नेगेटिभ सानोब्ला नेगेटिभ जागोन पजिटिभ सानोब्ला पजिटिभ जागोन जेरैहाय जुदि जों जानाय ओंखाम बे ओंखामखौ जों जुदि नेगेटिभ खामानियाव बाहायनो होननानै सानोब्ला बे ओंखामनिफ्रायनो मा जायो जौ जायो नङा होमब्ला बे ओंखामखौनो संनायनि गेजेरजों जौ दिहुननो हायो नेगेटिभ जायो आरो बेखौनो पजिटिभलि बे जोंनि थाखाय आबुं खालामग्रा जोंनि उखैनायखौ सुफुंग्रा होननानै सानोब्ला जोङो ओंखाम बानायनानै जोङो ओंखाम जानायनि गेजेरजों जोंनि उखैनायखौ सुफुंनो हायो थिग बेबायदिनो लाभ स्ट'रिखौ नोङो जेनेरेल सोदोबाव जुदि सोरनिबा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव लानानै थाङोब्ला नोंथाङा बेखौ नेगेटिभै बाहायनो हागोन नाथाय पजिटिभलि लाभ स्ट'रि लाभ होननानै बुङोब्ला इसोरा गावनो अननाय इसोरा जोंनो अननायनि बिसय गोबां बाइबेलाव फोरोंदों थ' बै अननायखौ जों जुदि लायोब्ला जोङो अननाय होननानै बेखौ साननो हायो पजिटिभलि लाभ स्ट'रि दा नोंथाङा माखौ सानो बे नोंथांनि बाथ्रा जागोन दा गुबै जिथु लाभ स्ट'रिनि जारिमिना बेबायदिमोन जे आङो मानो लाभ स्ट'रि चेनेलखौ लाबोनाय जाखो बा आङो मानो लिडिं खालामनो गोनां जाखो बे जाहैबाय आंहा गुबै चेनेल आलादा दङमोन बै स्ट्राइक गोग्लैनायनि थाखाय अफ जाबाय आरो बेखिनियाव मोनथिहोनो हास्थायदों आंनि बे चेनेला माब्ला बेसेबां बबे समाव मा स्ट्राइक गोग्लैगोन बेखौ आङो बुंनो हाया जिहेतु नोंथांमोननो गोबां बाथ्राफोरखौ मोनथिहोनो थाखाय आङो गुबुनफोरनि भिडिअखौ लानानै होफैनाय जायो जेब्ला गुबुनफोरनि भिडिअफोरखौ लानानै फैयो उइदाउट पारमिसन आनअथराइजै लानानै फैयो बै समाव जुदि बै बिगुमाफोरा जुदि चेक खालामनानै मोनोब्ला माखासे मानसिफोरा स्ट्राइक खालामनानै हरो जुदि आंनि चेनेलाव कपिराइट स्ट्राइक जुदि मोनथाम गोग्लैयोब्ला अब्लानो इउटिउबा आंनि चेनेलखौ अफ खालामनानै होगोन
अब्लाबो आङो गावनो रिक्स लानानै बेफोर खामानिखौ मावदों जेन नोंथांमोना जेन गासै ख्रिस्टियाननि सोमोन्दै मोनबाय थानाय मोननांगौ जिथु रादाबफोर दङ बे रादाबफोरखौ जेन नोंथांमोना मोनबाय थायो बेखौ थांखिनानै आङो गुबुननिफ्राय बेबायदि गोबां भिडिअ क्लिपफोरखौ लानानै फैयो रादाब क्लिपफोरखौ लानानै फैयो बबे समाव आंनि बे भिडिअ एबा बे चेनेला स्ट्राइक गोलैगोन आं गावबो मोनथिया हयथ' गोग्लैनोबो हागौ गोग्लैयाबो जानो हागौ जुदि गोग्लैयोब्ला गोग्लैनायनि सिगांनो आरो जुदि गोग्लैयोब्ला आङो भिडिअ आपल'ड खालामनो हायि जागोन आरो जेब्ला भिडिअ आपल'ड खालामनो हायि जागोन आं नोंथांमोननो पस्टनि गेजेरजों मोनथिहोगोन आरो जेब्लानो नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिगोन नोंथांमोना गुबुन चेनेलाव थांनो हागोन अलरेडि आंहा गोबां चेनेलफोर दङ नोंथांमोननो आङो बै चेनेलनि लिंकफोरखौ होनानै होगोन दे अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिबाय जे मानो लाभ स्ट'रि चेनेल थाखो आरो मोजां मोनथिबावनो लुबैयोब्ला आङो गोबाव चेनेलनि एबा इउटिउबाव फैनानै गोबां बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जाबावगोन दा बेफोरखौ आं बुंनो नागिरबाय थायाखिसै दा बेसेबां फोजोबनो हास्थायबाय आसा खालामदों जायफ्रा गोदोनिफ्राय नायगासिनो दङ गोबाङानो गोदोनिफ्राय नायगासिनो दङ जायफ्रा आंनि चेनेलखौ नायगासिनो बिथांमोना मोनथिखागौ बुजिखागौ जे बोरै जाबोगासिनो दङ दा जायफ्रा गोदान हयथ' बिथांमोनहा गोबां सोंलु थानो हागौ आरो बे सोंलुनि फिननायखौ दिनै नोंथांमोना मोनबाय होननानै आङो मिजिंथिदों दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन थेंक इउ प्रेज द लर्ड